मोजाङैल' हमथा होमबानोชื่อคนทำแบบ Hei, dik caca. Hai लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' दायो सनालिखौ स्कुलाव दोनलांगोन थांबाय थादों होनबा आंजों लोगोसे स्कुलसिम फैफाबाय थादों टट' लाखाबाय आरोना जोङो दहायनो गथ'आनो थांजोबानोमोन हाथाया गेसाव गगा मोनदों सनालिया एसे एसेनो ओमफ्राय मास्कखौबो बोखानानै लाजोब्बाय बियो ओमफ्रायो सेरेनायासो बोखानानै होदोंनो सोर बोखाना होआ होनदों सेरेना मारै बोखानानै होआ बियो आंनि मास्कखौनो ओरै होनो मारै आंनि मास्कखौनो लायो बियो नों मास्कखौनो लायो नोंलाय माथो होनांगौ आं होआखै नों होआखै ओहो बियो हारसिं खावनानैसो लादों हारसिं खावनानै लादों नोंगौना नङा जाखो उन्दैफोरनि खोथा नंगौ लोगोआसो बोखानानै होदोंलायनो हयना हय नंगौसै थगाय थादो होनबा जोंजों लोगोसे मायो थगायदोंसो दान गावसो बिसिदों दान आं बिसियाखै नों मारगौ सिरिनाया बोखामारदो औ बोखामारदो नंगौना नङाथाय हयना आंनि मास्क आंनिया थगायदोंबा होजागोनसो नोङो हा थगायदोंबा होजागोनसो आंजों गोन्दा खालामजोबबाय नोङो मास्कआनो साननै उनावनो गाहोखादों ओमफ्राय आरो गाहोसिनबावबाय माला दाखालै माला हाथाय गेसाव माला होनदों दाखालिहाय आं खोनाया फट'जों खोनाया बिंगि जादों आं बायदि नोंसोर बिंगि दा एदिक देट जाबाय बेयाव स्कुल गैया गोदानसो ड्राइभारा लामाखौ मिन्थिया आइदे लामाखौनो माबायदि बानायखो karena powder. Tadi aku kemudian. Hari gisau. Kanan lah bau maksa kan tuh kan udah benar nih. Loh, kenapa aku bilang mendengar? Makau. Tapi aku bilang mendengar. Kanan naik kok. मैया रायजोआव थांदोंमोन ना खोन्थादोंमोन आं नोंसोरनो बेयाव गानखानायमोन नालाय बेनि थाखायनो आं बेखौनो गानना सुखानांगौ नालाय बारा हाबनानै बायदि स्कुल थाङो नोंनि स्कुलाव औ नोंनि स्कुलाव थांगोन नोहाय नोंनि स्कुलाव गिदिरफोर गिदिर मानसि गिदिर होनब्ला ओंखाम जाबाय नालाय मालाय गिदिर गिदिरबाय नोंहासो ओंखामखौनो बुरजा जाया नालाय फिसा दाबो ओंखामखौनो बुरजा जाया नालाय खबाव गसंलायथारदों जिराय जाग्लिया नोंसोर हांनि मालाय न'आव थाबाय न'आव मोजां मोजां थाबाय न'आव मालाय मोजां मोजां थाबाय दा मोजां नोंहालाय मोजां मोनखायोना मेगनानो मोजां मोनजोबबाय नोंनो माखौ मेगनानो मोजां मोनजोबबाय मेगनानो मोजां मोनजोबबाय माखौ मोजां नोंलाय फैनो रेड कालारनि न' रेड कालारनि 850 tapi dia butuh kok Sudah hai kalau benar ini jalan baru nggak jadi ya mau balik baik susah nih kok baik ini sudah jadi sudah jadi gak आंबो जि जानो लुगैनानै दं बैग्रिखौ खिन्थु सरस्वती फुजा जायैनि थाखायनो जानाय जायाखै आरोना सरस्वती फुजा जोबबाथाय आं ओरैबायदि जागोन बैग्रिखौ बुंनांला आरो हाय खोमसि जादों Kabar deh pas school angkat listrik. Iya boleh bapak apa baru nih? Jadi kan. Tadi pernah macam tu. Naik Cuma cuma lama. Tapi ambil ini tu. Enggak begitu gitu. Ya. Coba aku menjahit sama. Tapi di mana? Betul. Push kau. Push. Ini gitu. Aku push tu. Iya. Baik dah macam apa? Kan kenapa kalian lama nalai? Ini kan kayaknya kayak master terlalu di sini ada beberapa harus speed banget. Tapi cepat. Oh, hai. Apa deh? Kau tu mana lagi tu? Mak lagi seru. Mana lagi? Bisa gua ngomong. Hah? Dia tu mana kalah. Kalau aku kalah dulu nih kayak, tadi kalah loh.
खालारजोंसो जास खालामखायो जिनिसफोर थाख्ला बुरि गुमा जायो Baik kan mau kita buka yuk. Mau kita buka kalah. ओमफ्राय नोंना रेड कालार खाना दादानि बाइकआनो रेड कालार खाना दादानि बाइकआनो रेड कालार खा ना आंनि दाबो नायगोन थाख' औ नेबाय थागोन आं $2,000 years later. लोगोफोर माबानिफ्राय स्कुलनिफ्राय सफैफिनलायबाय आरोना नै ओमफ्राय टमेट' खाजा जानाय ना लानानै फैबाय आं जों मेथाइखौबो सानफ्रामबो बायबाय थाखानांगौ नालाय खेबसेनो लाबोखाबाय आङो ओमफ्राय थांनानै संहैनोसैलाय जि ओंखाम उखैबाय आङो ओमफ्राय उदै गाज्रि जानायखाय आं दखानावबो जेबो जायासै उदैयानो बोरैबा खेननै खेनथाम थांबाय थानांदों मन्दिराव स' थौदो ओंखाम ओंख्रि संहैनोसै गैया उरां फारां जाजोब्बाय ओमफ्राय सिया नै बाल्थिंसे सनालिनि सिबो दङ ओमफ्राय बिसना सादोर इबो गांसे दङ लंपेन्ट ओमफ्राय मैयानि फर्दा फर्दि दंजोबो बिराद एकदमबारे बोरैबा उरां फारांथार आरोना दिनै ओमफ्राय ओंखामबो नोगोर उखैबाय 1ता जानोसै 2 मिनिट खम 1ता जानोसै आरोना ओमफ्राय मोननोसै ओंख्रि मोनबाथाय जानानै मानानै थोरसि लथा सुनानै दसे जिरायनानै जिखौ सुना लानोसै ओमफ्राय जा मेंनायबो मोनबाय माइरंबो जावनांगौ मैयाबो जावनो मोनासै न' फोसाबनानै दिनैबोथ' नायसै मा जायो सियाबोथ' दिनै राननाय नंला सान्दुङानो गैया आरोना दिनै ओमफ्राय एकदमबारे बार बारदों उरां फारां बोथोरानो बोरैबाथार लोगोफोर स' एसे मावनानै लागोरसै ओमफ्राय ओंखाम उखैदों ओंखाम जानानै लागोरसै लोगोफोर ओंख्रि एसे दै जबनो नांबावगौ मोनबाथाय जानोसै स' लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय खथासे ओरैबायदि मैला जायोना माने हाद्रि हाला गुफुंनाय खालि खथायावनो सिथाबजोबनानै थानोसै ना गासिबो ओरैबायदि मैला जानोसै मैला रोखोम ओंखारजोबो गोसोम गोसोमनो उफाय गैया खेबसेनो फोसाबखाबाय दखान खथाखौबो फोसाबखाबाय होननानैहाय गासैबो सुनाय जाबाय आरोना हिनजावफोरनि खामानियाबाथाय सानसे मावबाबो जोबनो रोङा नङा होमबा लोगोफोर आरो जायफोरा गथ' दङ बेफोर ओरैबायदि खस्थ' गैयाना जोंनाथ' नानिया डिस्टार्ब खालामा खालामनाया मबाइल नायनो मोनबानो जेखौ नङा आरोना एसे मबाइल नायनानै थाखायो ओमफ्य आंनि मबाइलखौ नायदों दहाय संनो फैदोंमोन ना ओमफ्य दा दान्दि दङ ना न'आवथ' दान्दिखौ एकदमबारे उन्दुफैगासिनो दङ नोंनि उन्दुदो आं मबाइलखौ होदों होननानैहाय बिदि मबाइल होनानै उन्दुना सिखारना दं मबाइलखौ होदों बिदि आरोबाय ओरैबायदि सयतान ना बुंनांला आंना दिनैबो रुमाव हाबनो होननाया हाबनाय जानाय नङा आरोना मानो होनोबा खदा आरिफ्रा जानोसै बेनिफ्राय रुमबो सुबावनांगौ आं सिफुं थांबाय ओंखाम संबाय थाबाय बिदिनो टाइमा थांजोबबाय आरोना आंना सानफ्रामबो बेनोसै मा खालामबावनो एक्जाम जानोसै ना होननानै उनाव फैदिया ओमफ्राय बिजाबफ्राबो हनै नाङो होननानै आंनाबो लेट जायोना ओंखायनो आङो होनोबाथाय आं थांनाय जायो आरोना आङो कारपेट आरि सुनानै फोरानहरबाय थादोंना गोजौआवहाय नानि मुजा मास्क इदि सुनानै फोरानबाय नानि दंफां गाज्रिखौ सुनानै बाहेरायाव लांनानै गैया ओमफ्राय प्रडाक्टफोर जाबोनांगौ गैया ड्रेसफोरखौ खाबाय ओंख्रि संनानै थाब फोरानहैनाय जाबाय आरोना रुमफ्राबो ओमफ्राय जोंना सिलिं लेखा जायो ना बेफोरनो हाद्रि हालानो आरो न'आबोथ' टाइल्सनि जाबायना जोंना बांसिनानो माने हाद्रि हाला साफाफोर सुबाय थानांगौ जायो नाथाय साफाफोर सुनो हाया ना लोगो टाइमफ्राबो मिलाया आरो खामानियाबोथ' अनेकथा थायोना बेल' थाया jadi kok dapat ambil dari aku dia kan bagus maaf ya bener bukan bawa jadi langsung ini orang dengan naik bukan wih lagi yang gitu kok lagi kok ya nggak bisa baik
सुना लानोसै गैला नै खाबाय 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 सुना लानोसै खाबाय मास्क गाननायाबो फैना जाबाय गुसुंसो खाबाय नानि मास्कखौ सुबाय आङो एकदमबारे मा खालामनानै लाजोबो मास्क जानाय लोगोफोर खुनुरुखुम सुखांबाय आरोना ओमफ्रायो लंपेन्ट गांसेल' थासै हासबेन्डनि पर्दाखौ सुना लाजोब्बाय आं ने पर्दाखौ सुना लाजोब्बाय आं इयावनो फोरानथ'बाय नै इयाव कारपेट आरिबो सुनानै लाजोब्बाय पर्दाखौ ओमफ्राय नैबे सिङावबो बेयावबो लामनानै होबाय आं दैखरावनो दोनथारनोसै ओमफ्राय नैबे लंपेन्ट गांसेल' थासै आरोना बेखौ सुखांबानो गैला लोगोफोर आङो लंपेन्ट गांसेखौ सुना लाग्रोसै बेनिफ्राय दा लोगो मोनफिनगोन र' जल्दिनो सुना लानोसै दे लोगोफोर आङो ओमफ्राय दिनैबो रुमाव हाबनाय जाथ'नाय नंला खोमादां रुमखौ सुनो मोनाखैना दासो फुनानै दोननोसै ओमफ्राय गाबोन फाइनालि गाबोन हाबथारसै ना जेरैखिजायाबाबो नाथायबाबो गाबोन हाबथारसै दिनैथ' हाबनाय जानाय नंला स' आं लंपेन्ट गांसेखौ सुना लाग्रोसै लोगोफोराव दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय नै लोगोफोर बे न'खौ एसे फुनानै लानोसै आं एकदमबारे ओरैबायदि मैला जाजोब्बाय स' लोगोफोर न'खौ एसे फुनानै लानोसै आङो ओमफ्राय आंहा दिनै उदैया बारा मोजां नङा दा लोगोफोर एकदमबारे फुजा हैनो खेननै खेनथाम थांनांगासिनो दङ ओंखायनो जि सुखांनानै लोगो लोगोनो थांनांलायबाय स' आरो न'खौ सुनानै लानोसैलाय स' ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जेरावबो थांनाय जायासै खालि नानिखौ स्कुलाव लांनानै लाबोनायल' जाबाय ओमफ्राय न'आव बेनो जि जोम सुलाबायनाय न' सुनो नागिरदों नै दाथ' अखा हाहां बोथोराबो ओरैबायदि थान्दा आरोना खोमसि जाजोब्बाय अखा हागोन खोमा दिनै मिन्थिला स' लोगोफोर ओमफ्राय ब्लगखौ आं एसेयावनो फोजोबनोसै मोनानोसै ब्लगखौ आं एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर स' ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना लोगोफोर स' बाय लाभ इउ अल ओमफ्रायो मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै होदोलाय ओमफ्रायो शेयारबो खालामनानै होदो ओमफ्रायो नोंसोर अनाबा सोरथो अनबावनो नङा होनबा लोगोफोर स' बिदिब्ला बाय